Roafa. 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 Hai guys, नै जा voice dubbing लागासिनो दङ नेनानै थाबाय था नोंथांमोना नै जा थेफासा दङ बाथाम दङ बाथाम दङ नै आजा स्कुलाव फै आजा नै voice dubbing लागासिनो दङ माने नै जोंहा हेलौ नानि अबेयाव दं नोंलाय हेलौ नानि ओइ लोगोलै मानसिखौ मुगैनो हामानो आफा मानसिखौ मुगैनो हामानो आफा मानसिखौ मुगैनो हामानो आफा मानसिखौ मुगैनो हामानो आफा मानसिखौ मुगैनायानो पाप जायोनो मानसिखौ मुगैनायानो पाप जायोनो मानसिखौ मुगैनायानो पाप जायोनो दिगदारलै हन्डा मेसिनाबो सयथिबो लाफुनाय समावसो मानो बिदि था जोबहां जानाय समावसो नै voice dubbing लागासिनो सर्ट मुभिनि थाखाय फैगासिनो दङ मैला सुंद' सावथुन फैगासिनो दं माने मैला voice dubbing लादों मोना नेनानै थाबाय थादो साननैसोनि उनाव नुनो मोनसिगोन मैला सुंद' सावथुनखौ बारा गोबाव गैला उन्दुनो ओंखारजोब्बाय वा बाथामजों गलाजों थाखुमालायबावदों बडिगार्ड आंनि सानै लाना फैखादों बाथामजों थेफाजोंखौ थाखुमादों खालामना लाजिनानै नायनो फैफाग्रा बिसोर दालाय माने उन्दुखादों Roafa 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 बिराद खस्थ'लै voice dubbing लानाया रायजो राजाफोर सिनेमाया ओरैनो जाया दे हा आंनि एपइन्टमेन्ट लेटार नोंनि लेटार हा आंनि एपइन्टमेन्ट लेटार दे सतरा दसे जुथारसे र दे मारै लाबाय थादों सौखेना उनला सोरजै दे अके हा आंनि एपइन्टमेन्ट लेटार नोंनि लेटार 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 हा खस्थ' जाबाय voice dubbing लानाया दिनै आयौ मोनसे बाथ्राखौनो 15 बारनि बारा बुंनांबाय आङो सयथिबो नंथारगौलै 15 बारनि फैस'नांनि खाथियाव होननायखौनो 15 बारनि बारा नाखादों खालि होननांगौ फैस'नांनि खाथियाव बेखौनो आरोना जा खस्थ' लाखाबाय सयथिबो मानसिफ्रा माने भिडिअ बानायनायखौ गोरलै सानो आरोना गोरलै सानो नोंथांमोना नेनानै थाबाय था जोंनि नैबे मैला सुंद' सावथुना फैगासिनो दं आरोना दा बावैनो नुजासिगोन साननै सानथामसोनि उनावनो नोंथांमोना नुसिगोन मोगथां बसुमतारिनि लिरनाय डिरेक्सन होनायाव मैला सुंद' सावथुना फैगासिनो दङ नेबाय था नोंथांमोनहा नै जों लागासिनो दं आरोना जोब्बायानो होनजाबाय माने दा एसे जाबदों जायाखैबा माने होफिननांगोन आरोना दाबिंखौ लाफिननांगोन जोङो दा थांबावनांगौलाय जोंहा मोनाबाय न'आवबो दसे उनाव नायनानै थांसिगोन आरो जोङो नायलांसै जादों जायाखैबा होफिनबावनोसै आरो खनसे जाबनानै नायनांगोन लोगोफोर जाबगासिनो दङ नेनानै थाबाय थादो बारा गोबाव नांला आरोना नै सिमां राजाया गेन्द्राद्रा उदैखौ नायनो जानोसै जोंनाबो गाना